Hello everyone, खुलुमबाय लोगोफोर गुड इभिनिं नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायनानै लानाय जाबाय नै जों दिनै गामियाव बेरायहैनो नागिरदों ओमफ्राय लोगोसेनो देवलनि मोनसे फिसासा फुजा दङ आरो गामिनि नायलांदो लोगोफोर देखायलांसै एसे बेरायखाथावथाव एसे फुजा चावमिन जाहैनोसै फुजायाव नै जोंना गामिया नानि मोना बिमा बिफा नानि हाय होनदो अखा हासिगोनदांलै दुब्लिथिंबो फैदों मालाबा जि बुरजा जाबायना ओमफ्राय मा फैदो थिंजाय नै क'क्राझारनि मेथाइ जानोसै लोगोफोर चावमिन मा जाहोगोन नों आंखौ हो आजा जोंना माहाजोन बाबुआ चावमिन जाहैनो आंखौ नै बिफा फिसा बेरायदोंमोन आंहा हारसिं देवल फुजा लोगोफोर फार्स्ट टाइम दिनै हाबा जानायनिफ्राय आइ थाङा दाहाय जाहैनोसैलाय मोनानदों साना जों मानसि जाखाबाय दसेनो आयु दसेल'सो दा अखाबो मानसि जाखादो दसेनो मोनामजोब्बाय मा दंसै मा लाखो आयु बैखौ लादो आयु बैसागुआव मोसानो बै गोसोम गोसोमा नोंहालाय लाया लागोन र' जि मानसि नै बेखौसो फसायो आंहा something is missing फैबाय लोगोफोर जोङो नै मोनाबाय बारा गोबाव थायासै गामिनिसो नालाय न' खाथियावनो जानो साहा लोंनानै फैबाय नै मेथाइ लाबाय जेबो लायासै जों ओंखाम संहैनोसैलाय मोनाबाय जाथ'बाय लोगोफोर दिनैनि थाखाय उनाव लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ'आवहाय मोनाबायबो नै मेरला मानसि जादों दसेनो मानसिफ्रा सौदावगोन मा गारि दं दिनैनि भिडिअ'खौ बावनो दोनथ'नोसै लोगोफोर बाय बाय